खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव इजराइल आरो हामासनि दावहाखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट हामास उदखारिया बाहायदों दावहानि मुङाव एम्बुलेन्स जेरावहा बे समाव इजराइल आरो हामासनि गेजेराव दावहाया 1 दान जानो थांगासिनो 30 सान जानो थांगासिनो दं आरो बेयाव खमैबो हामासनि 9,000निबो बांसिन सुबुंफोरा जिउ जोबबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। हामासाव गोबां सुबुंनि जिउ खहा उन्दै गथ'फोरजों लोगोसे गोबां सरासनस्रा सुबुंफोराबो हामासखौ गाग्लोबनायाव जिउ जोबफानो गोनां जादों। गोबां न' बां गैजायै जाना जों लाख रोजा सुबुंफोरा हामासाव न' बां गैजायै थासारियाव बे समाव जानांदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बे समावनो गाजानि हामास उदखारिफोरा दावहानि मुङाव एम्बुलेन्स बाहायनायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। एम्बुलेन्सआव गिलु बालु गिख्रंथाव हाथियार लांलाय लाबोलाय खालामनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों जेराव हामासखौ गाग्लोबनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा गोनां जादों। इजराइलनि गाग्लोबनायाव आरो इजराइला गाग्लोबनाया खमैबो 27 सान आगान होबाय आरो बे 27 सानाव हामासाव एबा गाजायाव 9,000निबो बांसिन सुबुंनि जिउ जोबनायखौ बे समाव उदांनिफ्राय मिथिना मोननाय जादों जेराव आरो बे दावहानि गेजेरजों हामास आरो इजराइल थामहिनबा इजराइल आरो हामासनि दावहायाव हामास उदखारिफोरा एम्बुलेन्स बायदों आरो एम्बुलेन्सआव गिलु बालु गिख्रंथाव हाथियार लांलाय लाबोलाय खालामनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव बयबो मिथिगौ इजराइल आरो हामासनि दावहाया मुलुगनाङैनो मोनसे गिख्रंथाव थासारि जानो थांगासिनो दं। बे समाव गोबां रोजा सुबुंफोरा बे समाव जिउ जोबदों। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।